क'क्राझाराव थानाय सेन्ट एन्सनि थाखो 11नि फरायसा सानसोरां नार्जारि, चिरां जिल्लानिनो खयला मैला हाथिमारा होननाय गामिनि जे सासे माने फरायफुनाय फरायसानि जिखिनि हरखाबै अबथिरायै जिखिनि जिउ गोमानाय आरो सानसोरां नार्जारिनि गोथै सह मोननाय बे थासारिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा नुनो मोन्दों। आरो बे जाथायखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दुखु मोननाय जोङो फोरमायदों। न'खरनि दुखुजों लोगोसे जोङो दुखुआव बाहागो लाफानो थाखाय जोङो नाजादों। आरो जे माने जिउ खहा जाबाय सानसोरां नार्जारि बिथांनि जिउमाया सोरगोआव जेन आलो गोजोनै जायगा मोनो, गिबियावनो आङो इसोरनि खाथियाव आङो आर'ज गाबग्रोबाय। दा अबथिरायै सानसोरां नार्जारिनि जे गोथै सह मोननाय बा जिउ गोमानाय बियो न'खरनि बिमा बिफा बा जे जोंनि समाज बेखौ माने गोथौयै दुखु मोनहोदों आरो जोङो सोमोनांदों थारैनो बे जाथाया मा जामारदों। दा बेनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जे जाथाया मा जामारदों, बे जाथाया मा जामारदों बेनि माने नायबिजिरसंनाय बेनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि मोनसे दाबि बिलाइ मेजिस्ट्रेल इनकुवारिनि गेजेरजों जिखिनि मोनसे डाउट माने जानानै दङ बियो जेन माने क्लियार खालामलायनो हायो बा जोङो क्लियार जानो हायो, बेखौ माने डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना गोख्रैयै माने आखायाव लानांगौ आरो बेनि सायाव तदन्त मोजाङै जोङो खालामजानो जोङो लुबैदों। मानो होनोबा बेबायदि इनसिडेन्टफोरा जाया नङा फ्राय माने जाबाय थानाय जोङो नुबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय क'क्राझार जिल्ला एबसुनि गेजेरजों जे सानसोरां नार्जारिनि जे आनटाइमलि जिखिनि मोनसे डिमाइस जानाय बिनि मोनसे जे रहस्य बा बिनि मोनसे डाउट बेखौ मोगथाङाव क्लियार माने होनांगौनि थाखाय बा सोरबाफोर जुदि माने दायनिगिरि हिसाबै जुदि दङब्ला बेखौ मोनसे इनभेस्टिगेसननि गेजेरजों बेखौ गोख्रों मोनसे साजा होनायनि जिखिनि बेबस्था बेखौ जेन लानो हायो, बेनि थाखाय पस्टमर्टेम रिपर्ट बेखौ थाबैनो माने दिहुननायनि गेजेरजों आरो बेनि सायाव मेजिस्ट्रेल इनकुवारि खालामनायनि गेजेरजों जे मा जामारदों बेखौ जेन माने क्लियार खालामनानै होयो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखिनिखौ जोङो दाबि दैखांदों। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्तआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमावबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बायगिरिया मोननो हागोन आरो चिट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003999187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।